बेखौनो खावलायो जोंनि बे दानि माने बोलोआव थानाय सरकारफोर बा एनि जोंनि बर' लिडारफोर जाहाथे एसे इम्परटेन्स होयो बे पर्बतजरा ओनसोलखौ जाहाथे लामाखौ माने थाबैनो बानायना होयो जाहाथे बिनि थागिरिफोर जाहाथे बिसोरबो मोजां सुबिदा मोननाय बायदि थांलाय फैलाय हानाय बायदि आरो कलेज स्कुल्सफोरखौ एसे मोजाङै इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ डेभेलप खालामना होयो आरो बेल' नङा माने बेयो जोंनि बर'फोरनि जारिमिन जायगा माने टुरिजमखौ डेभेलप खालामनो हायो बे एरियायाव आरो गोबांथार हिस्टरिक जायगाफोर दङ आं माखासेखौ खिन्थानो हाया गोदो माने बे एरिया राजा थाबायग्रा लामाबो दंमोन जाहैदों जेब्ला कचबिहारावबो राजा दंमोन नालाय ओरैहायबो सोरबा राजा दंमोन बेजों थांलाय फैलाय गरायजों ओमफ्राय राजाफोर सिखार खालामग्रा बिदिनो गोबांथार माने जारिमिनफोर दङ आङो खिन्थाजोबनो हाया आंबो माने बाहाय फैनानैसो मिन्थिनो हादों नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि बेफोरबायदि जारिमिनखौ मिन्थिनो लुगैदोंबा नोंथांमोनहा गावसोरनो फैनो हागोन बे पर्बतजरा ओनसोलाव गोबांथार सिनियर माने गोरों गोराफोर दङ फुराना माने सिनियर सिटिजेन बेफोरजों फैनानै एसे माने सावरायफैनो हागोन आरो सोंलु खालामनो हागोन आङो बे पर्बतजरायाव फैनायनि ट्रिपआ माखासे जोंनि बे बर'नि निउस चेनेल पर्टेलफोरनि करेसपन्डेन्सफोर दङ जोंनि बे पर्बतजरा ओनसोलनिफ्राय जेरै जोंहा बड'सा दङ बेनिफ्राय आर'नाइ रादाब दङ आरो बेनिफ्राय दा बड'लेण्ड बुब्लि बेनिफ्राय दा टाइम्स नाव बड'लेण्ड ना दा टाइम्स नाव बड'लेण्ड आं बे चेनेलनि जेसेबांखि करेसपन्डेन्सफोर दङ जोंनि बे पर्बतजरा ओनसोलनिफ्राय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय मानो होनबा आङो जेबो गिदिंनो हानाय नङामोन आरो जेबो मिन्थिनो हानाय नङामोन बिथांमोनहा आंखौ लानानै गिदिंदों बिदिनो खना खनला जायगा जायगा गामि गामि बिथांमोनहा देखायदों आरो सोरजों रायलायनांगौ सोरजों रायलायनाङा सोरखौ लोगो हमनांगौ सोरखौ लोगो हमनाङा बिथांमोनहा दैदेनदों बेनि थाखाय बेयो पसिबल जादों आरो बेल' नङा जेसेबांखि पर्बतजरा ओनसोलनि गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि अननायखौ जासिहरबाय नोंथांमोनहा जेखि गामियाव आं थाङाखै माने नोंथांमोनहा गामियैनो माने लैहोर लैहोर हिन्जाव बा जा हौवा बा जा बोराय बुरि गासैबो ओंखारनानै आंखौ वेलकाम खालामदों आरो आङो निमाहा बियो गोबांथार गामियाव आं थांनो हायाखै लेंहरदोंमोन गोबांथार गामियाबो जोंनि गामियावबो एसे फैनानै बेरायफै जोंखौबो एसे नायफै बेफोरबायदि आंखौ खावलायहरदोंमोन नाथाय समनि आंखाल आं मोनफ्रोमबो गामियाव माने सौहैनो हायाखै नोंथांमोनहा अननानै निमाहा होदो आङो माने आसा खालामबावबाय फैगोन समाव बिदिनो एसे टाइम दिरुनलायनानै बिदिनो नोंथांमोनखौबो लोगो मोनलायगोन होननानै आङो बेखौनो नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय अननायखौ जासिहरनाय जाबाय नोंथाङा नैबे दावबायनायावहाय माबाफोर जेंना जेंसिजों भुगिनांदों नामा लामा सामा थाबायनायाव जेबोथ' प्रब्लेम गैया मानो होनबा जोंहा नै फंबाय रिजु दं बेनिफ्राय जोंहा माखासे करेसपन्डेन्सफोर दङ जोंनि बे निउस चेनेल बर'नि निउस चेनेलफोरनि करेसपन्डेन्स बिथांमोनहाबो आंखौ बिराद हेल्प खालामदों आं दहायबो मेनसन खालामखाबाय बे चेनेलफोरखौ बड'सा जेरै टाइम्स नाव बड'लेण्ड बेनिफ्राय दा बड'लेण्ड बुब्लि बेनिफ्राय मोनसेया आर'नाइ रादाब बे चेनेलनि करेसपन्डेन्सफ्रा आंखौ बिराद हेफाजाब होदों आरो बेल' नङा गोबांथार मानसिफ्रा गामिनि रायजो राजाफ्राबो आंखौ मदद होदों नों जुदि लं लास्टिं जानोबा ना गोबाव सम सोलिनोबा माने स्टेप बाय थांनांगौ माने गावनो खस्थ' खालामनांगोन जुदि नोङो सानसेयावनो फेमास जानो लुगैदों मालायनि बे हार्ड वार्कखौ लानानै गावनि क्रेडिट लानो लुगैदों बे माने बारा गोबाव सोलिनाय नङा माने दसे समल' सोलिगोन आरो बेनि थाखायनो माने गावआव हार्ड वार्क खालाम खस्थ' खालाम बेनिफ्राय माने स्टेपखौ माने लासैनो गाखो आरो स्टेप बाय स्टेप जेनेबा नों खेबसेनो स्टेपखौ मोनब्रै मोनबा बारखोयोबा गोलैयो होननानै गोलैयो होननाय दंना थिग बेबायदिनो आरो गावनि खामानिखौ गावनो माव सासे राफोद इउटुबार जानोबा माबायदि आखुथाय बा माबायदि भिडिअ बा मा रोखोम साखाफारा जानांगोन सासे सुबुङा डिपेन्ड खालामो नोङो जेनेबा माबायदि कन्टेन्ट लाबोनो बेनो सिनसियार जानांगौ हार्ड वार्किं जानांगौ बेनिफ्राय कनसिस्टेन्सिखौ बर'आवबा मा होनो माने रिगुलार जानांगोन आरो नों सब समाय बे नङाखि दिनै भिडिअ आपल'ड खालामबाय बेनिफ्राय है माथो भिउसानो फैयासैब्रा माथो लाइक्सआनो फैयासैब्रा है माथो साबस्क्राइबारानो बारायासै होननानै उन्दुनानै थाबाय नोङो आरो मास मोनथाम मोनब्रै जालायबाय थालायबाय सोरनिखौबा नुनानै
होफिननांसिगोनलायलै होननानै आरो गोदान भिडिअ आपल'ड खालामफिनलायबाय बिदि जानाय नङा जोंहा जुदि टारगेट लाखादोंबा जेनेबा आङो दैलि भिडिअ आपल'ड खालामगोनबा दैलि भिडिअ आपल'ड खालाम जुदि सप्तायाव खेबसेल' भिडिअ आपल'ड खालामगोनबा सप्तायाव मोनसे बा सप्तायाव मोननै बेफोरबायदि मोनसे टारगेट ला आरो जेनेबा बयहाबो मोनसे क्वालिटिस थायो गावनि बे टेलेन्ट थायो बे टेलेन्टखौ देखायनो नाजा जुदि नोंहा खननायाव इन्टारेस्ट बा खननानै देखाय बा मिउजिकआव इन्टारेस्ट बा मिउजिकखौ देखाय जुदि संनाय खावनायफ्राव बिराद इन्टारेस्ट टेलेन्टेड बा नोंनि संनाय खावनाय आलदा रेसिपि देखाय बे नङाखि सानफ्रामबो नोंबो आंबो रोंखायो बेफोरबायदि नङा आरो बेल' नङा एक्टिं खालामोबा एक्टिं खालामनानै देखाय बा मोसानाय रोंगौबा मोसानानै देखाय बेनिफ्राय कमेडि रोंगौबा कमेडिबो देखाय माने आरो साइन्स एन्ड टेक्न'लजिनिबो देखायनो हायो नोङो जेनेबा एजुकेसनेल भिडिअ बा निउस आपडेट बेफोरबायदि आरो एनिमेसन खालामनानैबो देखायनो हायो बा ड्रयिं सावगारि आखिनानैबो देखायनो हायो गोबांथार बेबायदिनो आलदा रोखोमनि माने टपिकफोर दं आइडियाफोर दं बेफोरखौ माने फोरमायनो हायो बे नङाखि सोरबा सासे मा होनो जेनेबा ओंखाम ओंख्रि संनाय देखायबाय आंबो बयबो बे नङा सोरबा सासे मा होनो शर्ट भिडिअ बानायबाय बयबो शर्ट भिडिअ बानायबाय बे नङा आरो माने गावबाव टेलेन्ट बा जाय जेखौ मावनो मोजां मोनो जाय जेखौ माने खालामनो मोजां मोनो बेफोरबायदिखौ देखायनाया मोजां आरो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो हागोन नामा नायगिरि बिथांमोन माने एजुकेसनखौथ' गोबांथार मानसिया मिन्थिखायो होमबाबो आङो खिन्थाबावनोसै आं ओरैनो एजुकेसनेल क्वालिफिकेसन होनबा आङो PhD कमप्लिट खालामदों आं 2016आवनो आङो आवार्ड जादों आंनि PhD डिग्रिया बेनिफ्राय आङो इउनिभार्सिटिसाव फोरोंदोंमोन सिगाङाव आङो इउनिभार्सिटि अफ दिल्ली मेरेन्डा हाउस बेनिफ्राय गुवाहाटीयाव लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिटिउट अफ फिजिकेल इडुकेसन बाहायबो फोरोंदोंमोन बेजों लोगोसे आङो 2017निफ्राय ओरैनो जास्ट मबाइलजों आङो भिडिअ बानायलाबायदोंमोन बेनिफ्राय नायदोंमोन भिडिअखौ बानायलाबायनानै ओमफ्राय मोजां मोनदों इन्टारेस्ट बा आंबो बानायनो हायो माथो आंबो रोंगौ बेफोरबायदि ओरैनो जास्ट केजुवेलि बानायलाबायनानै माने मबाइलजों बानायलाबायदोंमोन बेनिफ्राय आङो इउटुबाव आपल'ड खालामदों मोजां मोनदों नालाय आरो बिदिनो ट्राइ खालामबावबाय बिदिनो मोजां मोनलांबाय बेनिफ्राय मोजां मोनलांबाय नालाय आङो स्टाडिस खालामबाय जेनेबा माबायदि एडिटिं खालामबा मोजां जायो मा सफ्टवेयार्सफोर दङ एडिटिंनि थाखाय बेफोरखौ आङो रिसार्च खालामदों उनावहाय मिन्थिलांदों आरो केमेरानि सोमोन्दैबो मिन्थिदों माबायदि सेटिं खालामनांगौ मा केमेरा दं आरो माबायदि केमेराया मोजां ब्लगिंनि थाखाय बेफोरबायदिखौ आङो स्टाडिस खालामनानै रोंलांदों आरो नोंथाङा गुबुन जायगायाव दावबायना फैबाय नैबे फुड बजाराव दावबायफैनानै माबायदि मोनदों फुड बजारनि रांखान्थि फुड बजारनि हालोदखौ माबायदि मोनदों पर्बतजरायाथ' आं दहाय सिगाङावबो खिन्थाखादों जायगाया बिराद मोजां एग्रिकालसारनि थाखाय बिराद पटेनशियेल आरो टुरिजमनिबो थाखाय अनलि एन्ड अनलि माने बै कमिउनिकेसनखौ डेभेलप खालामनांगोन रड ट्रेन्सपर्ट कमिउनिकेसन बे लामानि हान्था मेला बेहाय एसे गोब्राब जायो बाहाय माने नोङो आबाद मावनानै लाख बा क्रर खामायनो हायो बिनि पटेनशियेल दं मानो होनबा बे हाया गोजौ बाहाय आरो हासार गोनां very fertile आरो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावनो सानबावो फिटि फिल्म प्रडाक्शन बिथांमोनहा जोबोद हार्ड वार्किं बे पर्बतजरा ओनसोलनिनो बिथांमोनहा हाबा हुखाफ्राव प्रग्रामफ्राव एनि प्रग्राम बिथांमोनहा फट'ग्राफि खालामो आरो भिडिअबो बानायो नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फट'ग्राफि नांगौबा भिडिअ बानायोबा बिथांमोनखौ लेंहरनो हागोन बिथांमोनहा बिराद माने एनार्जेटिक यां एन्ड डायनामिक आरो लोगोसे निजोम बसुनिफ्राय साबायखर बावनो सानबावो निजोम ब्रह्म बिथाङाबो इउटुब चेनेल दङ ब्रह्म ब्लग बिथाङा आंखौ बिराद हेफाजाब होदों आं दा बिथांनि न'आवनो हरनै जाबाय बिथाङाबो आंखौ जाहोदों लोंहोदों बेरायनायाव जेब्लायबो थाफाबाय थादों आङो गासिबो जायफ्रा आंखौ हेफाजाब होबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननायखौ बावहरनाय जाबाय